Hello लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय आरोना स' लोगोफोर जोंहा दिनै बरबरि बाक्सायावहाय थैसामथुनि प्रिमियार श' दंमोन आरोना बेयावनो माने जों मुभिखौबो नायबाय बेजों लोगोसे लोगोफोर बे मुभियावनो फाव खालामनाय आदा रबि लोगोसे आदा प्रबिन आरो बे मुभिनि रोजाबगिरि आदा फुंजा लोगोसे आब' लिना आब' मना ओमफ्राय दैमु आब' ओमफ्राय सोरां आदामोनखौबो लागाल मोनबाय आरोना जोबोद गोजोननाय मोनदों आरोना आदामोनखौ लागाल मोननानै आरो लोगोसे बयनिसाय मोजां मोनसिनबावदों आरोना गोसोआव गोजोननाय मोनदों आदामोनजों गांसे माने फट'शट लानो मोननानै आब' लिनाजोंबो आरो लोगोसे आब' मनालिसा गासैजोंबो माने बिराद माने मा बुंनो आरोना जोबोद खुसि मोनदों नैबेजों आरो जोंहा सेल्फि लानो मानसिफोरा बिराद माने होंगो दोंगो जादों आरोना नै आब' लिना बियो बेयाव माने गासिबो जिरायजोबना दङ आरोना मानसिफोरा बिराद होंगो दोंगो इनिफ्राय माने भिडिअखौबो मोजां लानो मोनासै आरोना लोगोफोर बेखिनिखौनो आं माने ससे लानानै नोंथांमोननि सिगाङाव देखायबाय नै बे जाहैबाय आब' दैमु बिथाङाबो माने सेल्फि लागासिनो दङ नैबेजों दोङो आदा रबिया जिरायनानै हनै माने गोबां मानसि माने होंगो दोंगो माने बेबो बुङो आंबो सेल्फि लानो बेबो बुङो आंबो सेल्फि लानो सोर सासेजों लाख'नो ओमफ्राय नैबेजों जोंहा आब' लिनानि मोसानायखौ ससे देखायबाय आरोना आङो आब' लिनाया माने डान्सारसो खालामदों लोगोफोर जोबोद मोजां जादों आरोना आब' लिनानि डान्सारा आरो लोगोफोर मा बुंबावनो आरोना नै जोंहा बेजों आरो आब' दैमु मतिया माने बिराद मोजां माने डायलग होगासिनो दङ आरोना ओरैबायसा माने मिनिथाव जादों आरोना बिथांनि मा होनो डायलगफोरा नोंथांमोनाबो एसे माने आंजों लोगोसे खोनासंलांदो आरोना डायलगखौ जोबोद मोजां जादों आरोना माने आब'आ ओरैबायसा माने मानसिफोरखौ मिनिथावना मिनिहोलांनो हादों आरोना बेनिफ्राय लोगोफोर नै बेजों जोंहा रानिया आब' मनालिसा एक्ट्रेसजों माने सेल्फि लागासिनो दं आरोना एकदम माने मानसिफ्रा बिराद माने होंगो दोंगो नै बेजोंबो आब' लिनाजोंबो लागासिनो सेल्फि सोर सासेजों लाख'नो जादों आरोना बिथांमोना माने मा बुंबावनो आरोना आंबोथ' लाबायानोसै आब'मोनजों लोगोसे मा बुंनो आरो दिनै बिराद माने गोसोआव गोजोननाय मोनदों फाइनालि लोगोफोर जोबनायाव जोंहा दैमु आब'नि डायलगखौ एसेमान नोंथांमोना खोनासंलांदो माने जोबोद इन्टारेस्टिं जादों आरोना आब' दैमुनि डायलगा मा बुंनो आरोना लोगोफोर आंथ' बांद्राय देखायनो हाला नोंथांमोननि सिगाङाव आरो मुभिखौथ' श' जानाय लोगो लोगोनो केमेरा एबा भिडिअ खालामनाया स्टपखा नालाय बेखायनो नोंथांमोना नुनाय नंला आरोना आं नायनानै नोंथांमोनसिम खोन्थाहरनोसै आरोना मोजां जादोंना जायाखै आरो नोंथांमोनाबो नायथारा आरोना बे थैसामथु मुभिखौ दे बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना आब' दैमुनि मा होनो डायलगखौ एसेमान खोनासंलांदो
सिख्ला होननानै रावबो बुंनानै आदा हाबा जाबायल' होनबाय थायो होननानै आं नुबिया दानि सिगाङाव खिथादोंमोनलै ओमफ्राय नुबिया देबाय जागोन दे बिनो नांगौ नोंनो सिख्ला दंखौनो होननानै होनबाय बेनिफ्राय आंखौ ओरैबायदि आंनि बानायना होदो बिसोरो माने खानाय खावनि खालायनानै जानायाव बिराद जायो ओमफ्राय आयौ आंखौ फिल्माव मा होना होदों दैमुआ बिराद जायो बेदर जानानै मोजां मोनो बेखायनो इनि मोदोमा मैदेर बायदि होनना बुंदों ओमफ्राय खोथाया रायज्लायबाय आं जेबो हरसेबो मोनजायाखैलै आं थगाया जेबो मोनजायाखै आंखौ जादों होनना बिराद बुंदोंलै गय स्टार्ट खालामग्राया आं बेबायदि जायाखैलै आयै फिल्मसो नायनो फैदोंलै आंनि डाइलग खोनासंनो फैयाखै द्रामा मोनोंला बेखिनियानो जासिगोन खोमा दोनथ'नोसै आं बिराद मोसागौमोनलै दाखालि आङो नुबाय सोंबाय आदा एक्ट्रेसफोरा मोसायानो आं मोसानोसै नामा होनबाय नाङा बिनानाव नों मोसाया नों मोसाबाथाय स्टेजआनो बायगोननो बेबायदि लासिं सिं खालामलांखानानै सोर मोसानो गोसो जागोन देलाय बुंलाय बेखायनो आंबो बे आदा रुबिजों बिदि होनजानानै मोनसे समायखिरा लादों सानसे आंबो ओरैबायदि रान्थिं जागोन अखा दामब्राया द्राम द्राम हाबाबो आङो बे अखा दामब्राखौ Brilliant. 1, 2, 3, 4. 1, 2, 3. Brilliant. Next. Brilliant. Kembali dulu. 1, 2, 3. Good morning लोगोफोर मैयाहाय थैसामथु नायनाया दासो नयसारि मोनदों एकदम 2टा जाखादों नालाय स' लोगोफोर थैसामथु मुभियाथ' जोबोद मोजां जादों नोंथांमोनाबो नोंथांमोननि जायगायाव देखायोब्ला नायब्लानो जाबाय आरोना बिदिब्ला बेखिनियानो आरोना मैयाथ' आं होनो हायाखिसै आरो मानो होनोब्ला बेयाव भिडिअ शट लानायखौ एकदम माने स्टप खालामखादों आरोना बेनिखायनो आङो नोंथांमोननि सायाव ससे क्लिपबो लानो हायाखिसै जियानो जादोंला आरोना नोंथांमोनाव नायब्लानो जाबाय जोबोद मोजां जादों जोबनायाव गासैनिसिमबो लाभ इउ अल थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ अननानै साबसक्राइब खालामना गालांबानो जाबाय बाय बाय